मा जादों ससियेल मिडियायाव मा देखायनाय जादों जोंनि बर' जाथिफ्रालाय मा देखायनाय जादों ससियेल मिडियाफ्राव मा देखायनो सानदों रायजो राजाफ्रा बर'फोरा लिडारा सानैबो जोंना ज' जानांगौ हाग्रामाजों प्रमद बर'जों बिपिएफजों ज' लोगो लांलायनानै सरकार दानांगौ होमबानो बर'आ खौसे जाबानो जोंखौ रावबो डेभेलपनिफ्राय हमथानो हानाय नङा। लोगोफोर दिनै आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआ एकदमबारे गोनांथार भिडिअ, एकदम गोनां टपिक लाना फैदों आङो। गिबियावनो आङो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। आंनि बुंनायफ्रा माखासे जुदि बायसेन्सआव बोरैबा जुदि आंना बारा थांब्रैनानै भुल जाफ्लांदोंबा आंखौ निमाहा होयो होननानै आङो सारमोनाव गिदिर गोलावमोनाव आङो निमाहा बिग्रोखानाय थाबाय। लोगोफोराथ' नुबाय जानो हागौ ससियेल मिडियाफोराव ओरैबायदि दावराव दावसि गावजों गाव एकदमबारे बर'जों बर' एकदमबारे सोरबा सासेया सासेखौ रायनाय, सोरबा सासेया सासेखौ सोंखारिनाय, सासेया सासेखौ बुंनाय, सासेया सासेखौ नायनो हाया, एकदमबारे गुलाय गुजाय बर'जों बर' नांलाय खमलाय नायनोनो बाबाय आं ससियेल मिडिया फेसबुक इउटुब नायबानो नांलाय खमलाय गावजों गाव सोंखारिलायनायल'। मा जादों ससियेल मिडियायाव मा देखायनाय जादों जोंनि बर' जाथिफ्रालाय मा देखायनाय जादों ससियेल मिडियाफ्राव मा देखायनो सानदों रायजो राजाफ्रा मा सोरबा सासेया सोरबा सासेखौ रायनाय, सोरबा सासे लिडारा सोरबा सासेखौ रायनाय, सोरबा लिडारा सोरबा सासेखौ नायनो हाया, बिनि मावनाया जायाखै, बे गोदोनिफ्रायनो मोजां मावबोआखै, बेयो दासिमबो मोजां मावाखै, माबा मावाखै, खालि बिदिल'। आसलथे बेबायदि बुंनायखौ दोनदो। आसलथे जोंनिया बे बिटिसिआव बर'फोरा लिडारा सानैबो जोंना ज' जानांगौ। हाग्रामाजों प्रमद बर'जों बिपिएफजों ज' लोगो लांलायनानै सरकार दानांगौ होमबानो बर'आ खौसे जाबानो जोंखौ रावबो डेभेलपनिफ्राय हमथानो हानाय नङा। होमबाना जोंखौथ' दायो बयबो मिथिखागौना बिजेपिआ जोंखौ माबोरै नाख्रेबनो नागिरदों। एसटि जोंनि बर'फोर आरो एसटिफोरखौ ओरैबायदि नाख्रेबलांगासिनो बिजेपि सरकारा। ओंखायनो जों एसे थाल ला, बर'फोरा एसे थाल लानांगौ। नांलाय खमलाय जानानै लाब गैया। जोङो इउपिपिएल आरो बिपिएफआ माबायाव बिटिआरआव ज' सरकार समान सानैजों ज' लोगो नांनानै सरकारखौ दानांगौ होमबानो जोंनि बर'फ्रा उन्नतिया जागोन। आरो आंनिफ्राय मोनसे आं बेखौ बुंबाय। आरो ससियेल मिडियाफ्राव गावजों गाव नांलाय खमलायफोरखौ एसे खम खालामदो। जोंबो पाब्लिकफ्राबो नायनो बाबाय। माने भाइरेल जानोसो नांलायो ना मानोसो मा जायो आं बेखौ हमनो हाया आरोना। नाथाय बिदि नांलायनायखौ जों नायनो बायो। जों माने गिदिर गोलावफ्रानो नांलाय खमलायबा जोंबायदि पाब्लिकफ्रा जों आरो मा जागोन। गिदिर गोलावफ्रा नांलाय खमलायबा जों पाब्लिकफ्राथ' आरो माथो राननासो थैनांगोन माथो। माने थगाय थसि पाब्लिकखौ माने जेरैखि जाया माने ओरैबो जाया ओरैबो जाया, ओरै थांबाबो जाया ओरै थाबाबो जाया, माबा मोनसे खालामनो मावबाबो सुबिदा गैया, बिदिजों बोरै जानो। ओंखायनो आङो मोनसे खावलायदों, मथा मथि जा एसे मोनबाय बेखौनो इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय बिजेपिखौ जोङो एसे साइडआव दोन्थ'नानै इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानानै खौसे जानानै सरकारखौ दानांगौ। सरकार दायोबानो जोंनि बर'आ उन्नति जागोन। बिटिआरआव उन्नति जाबानो जोंनिसिमबो उन्नति जाफैगोन। जोंनि गहपुर, बिश्वनाथ आरो सनितपुरावबो उन्नति जाफैगोन। आं बेखौ नुहुरदों, आंनि साननायाव आं बेखौ नुहुरदों। आं बेखौ मावजानो लुबैदों दायो। ज' सानैजों लोगो नांनानै हाग्रामा आरो प्रमद बर'आ सरकारखौ दानांगौ। होमबानो जोङो माने एसे डेभेलपआव फैगोन आरो होमबानो जों एसे डेभेलपआव फैगोन नालाय बर'फ्रा एसे जौगागोन। होमबाना ओरैबायदि माने बिजेपिआ ओरैबायदि प्लान लादों, माने जानला मोनलाखौ सेस दंस' खालामजोबखागोन आरो। ओंखायनो आङो बे खावलायहरबाय जोंनि मानव गेदेर सिएम बिटिआरनि प्रमद बर' सारखौबो आं बुंबाय। आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला आङो निमाहा बिनाय थाखाबाय सिगाङावनो। ओमफ्राय सानैजों ज' खौसे जालायनानै सरकारखौ दानांगौ आं बेखौ खावलायहरबाय। बिनिफ्राय नांलाय खमलायखौ एसे गोजानाव दोननांगौ। सोरबा सासेया, आङो प्रमद बर' सारखौल' बुङाखै, हाग्रामा सारखौल' बुङाखै, आङो बेलेग सोरबा लिडारफोर दङ बिदिनो ससियेल मिडियाफ्राव बुङो। सोरबा सासेया सोरखौबा रायो, सोरबा सासेया सोरखौबा दुसियो, सोरबा सासेया जायाखै बोरै जाखो, ओरै एकदमबारे दाथ' आरो दावराव दावसि बनसुनिबो, बोरै जागोन बिदिबा बोरै जौगागोन। आसलथे जियानो जादोला इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' खौसे सरकार दानांगौ होमबानो जोंनिया खौसे जागोन आरो आं बेखौ खावलायहरखाबाय। ओमफ्राय जियानो जादोला नङा होमबा लोगोफोर, सिगाङाव जाबोबाय नांलाय खमलाय जाबोबाय, सोंखारिलायबाय, गाज्रि बुंलायबाय, हाग्रामा सार आरो प्रमद सार, सारसोमा खुंगुर सार जा बुंलायबाय दा खौसे जालायदो। खौसे जालायनानै ज' सरकार दालायदो। ज' सरकार दालायनानै बर'फोरखौ उन्नति लाबोदो, मोजां लामायाव लाबोदो, मोजां खामानि मावनो फोरोंदो। जाहाथे उननि जोलैखौ मोजां खालामबोदो। जाहाथे फरायनाय, आखा फाखा मावनाय दांनाय गेलेनाय बायदिसिनायाव रोंखा राखा खालामदो।
होमबासो समाजारि मोजां खामानि मावबासो नामबो थानांगोन नोंसोर बोराय बैसो जालांबाय थैलांनो सम जाफैबाय मोजां मावलांदो ज' जालायदो खौसे जालायदो आरो माथोखाय माने बर'आ उन्नति जाबाय दा आङो बेखौनो बुंबाय लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो लोगोफोरा गोदान दंब्ला आरो साबसक्राइब खालामना होदो बेनोसै लोगोफोर आं दिनैनि ब्लग लाबोनाया आं बेखौनो सावरायनो होनना लाबोदोंमोन होमबा थेंक इउ सो माच लोगोफोर जय हिन्द